गरेस्वर बि आब्दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुमाखौ फैगौ 3 आरो 4 जानुवारियाव खुंफुंनो थाखाय मावखुलि लाबाय आरो जथुमानि गाहाय सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर बि आब्दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय गाहाय खुन्थियाखौ आरज गाबनानै गाहाय सायनासालिखौ गायसननाय जायो। बे हाबाफारिखौ सामलायनानै होयो खुंगा 20थि गरेस्वर बि बाथौ गौथुमनि जानो गोनां जथुमा एबा खुंफुं आफादनि गाहाय नेहाथारि दैमु बर'आ आफादखौ सामलायो। गरेस्वर बि बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय बालाबारि औगुरि हालामनि बरकुसला एम.ए. फरायसालि आरो बिहुराम बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंगा 20थि गरेस्वर बि बाथौ गौथुमनि जथुमाखौ खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लायो गरेस्वर बि बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेश्वर बर', गाहाय नेहाथारि मन्टुनाथ बर'जों लोगोसेयैनो माइनाव आफादनि आफादगिरि निरुदा बसुमतारी, लोगोसेयैनो बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो। जितुनिखि गरेस्वर दुलाराय बाथौ गौथुमनि जोंनि बे माने जथुमाखौ जोंनि बालाबारि ओनसोलनि बिहुराम बर' एमपि स्कुलाव बर'गुस्ला एमपि स्कुलाव जोङो खुंनो लादों। बेवहाय बिथांमोना आंखौ माने मोनसे गिदिर दायित्व होदों। बे दायित्वआनो जाहैबाय आङो चिफ कनभेनर आरो बे हिसाबै जोंनि ओनसोलाव गोबां धोरोमनि एवारनेस होनो गोनां थाबाय। बेफोरखौ लोब्बा लाखिनानै साननैनि हाबाफारिजों जोङो लाइमोनफोरखौ माबायदि धोरोमनि लामाजों लांगोन बिनि सायाव जोङो जोंनि ओनसोलाव जोङो शान्ति माने ऐक्य लाखिनो थाखाय जोङो धोरोमनि बिथिंजों खामानि मावनो गोबां थाबाय। बेफोर खामानिखौ जोङो बेवहाय जोङो माने साननैनि जथुमायाव जोङो गोजोनै जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ खुंनायाव मदद होयो आरो जोंनि दिनै फार्स्ट माने जोंनि खुन्थिया गायसननायखौ सायनासालिनि खुन्थियाखौ दिनै गायसनग्रोबाय फुङाव। बेनिफ्राय जोङो जोंनि जिथुनिखि जानो गोनां 3 आरो 4 जानुवारिनि बे जथुमा बेयाव जोङो जोंनि अस्थायी मावखुलिखौ जोङो दिनै आनुষ্ঠাनिक भाबै जोङो बेखेवबाय। जोंनि मावखुलिखौ बेखेवनानै होदों जोंनि रिसेपसन कमिटिनिनो माने आफादगिरि बिथां मंगल बर' बिथाङा आरो गोबां माने बिदिनो जाहाथे रायजो राजाफोरा जाहाथे लोब लोब बाहागो लायो। आनसलिकनि माने गोबां माने गामि बेवहाय 58टा गामि दङ, 58टा गामि गोलैयो। जाहाथे बिनि गासैबो लाइमोनफोरा जोंनि गामि ओनसोला जोंखौ खहाय सुजुग होयो। जों बेखिनिखौनो जोङो रिसेपसन कमिटिनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। निउज पर्टेल नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो धोरोमारि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जों दिनै गरेस्वर बि आब्दुलाराय बाथौ गौथुमा खुंगा 20थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमाखौ जोङो नैबे बिहुराम बर' गोजौ फरायसालि आरो बरकुसला एमभि फरायसालिनि नैबे गेवलां फोथार औगुरि आरो बालाबारि बे औगुरि आरो बालाबारिनि नैबे गेवलां फोथाराव जोङो साननैनि हाबाफारि लानानै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। दा ओंखायनो जोङो जोंनि गौथुमनि गरेस्वर बि आब्दुलाराय बाथौ गौथुमनि गासै 52टा सुपा बे 52टा सुपाखौ लानानै जोंनि धोरोमारि सांग्रांथि मेल जोंनि बर' हारिनि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ फोसाबनायाव फेहेरनायाव फोगोमनायाव जोङो खौसेथिनि गेजेरजों अननायनि गेजेरजों निमाहानि गोसो लानानै जोङो दिनै गरेस्वर बि आब्दुलाराय बाथौ गौथुमा धोरोमनि खामानि मावगासिनो दङ। दा बे लेखायै जोङो जिहेथु जोंनि फैबाय थानाय गरेस्वर बि आब्दुलाराय बाथौ गौथुमनि जा 20थि बोसोरसालिया जथुमा बियो टार्मिनेटिं सेसन थाब जोंनि गोजाम आफादखौ सिफायनानै जों गोदान आफादखौ दानाय जागोन। दा बे लेखायैनो जोङो फैगौ जानुवारिनि 3 आरो 4
खालार शुक्रबार आरो रबिबार बे साननैनि हाबाफारि लानानै जों नैबे बिहुराम बर' गोजौ फरायसालि आरो बरकुसला एमबि फरायसालिनि गेवलां फोथाराव गाजा गोमजायै जों खुंनो थांगासिनो दङ। दा नैबे निउज पर्टेलनि गेजेरजों जों नोंथांमोन बयनिसिमबो खावलायनाय जाहाथे बेवहाय जोंनि गौथुमनि बेंडिंआव थानाय गासै 58टा सुबुंफोरा जाहाथे बेयावहाय बाहागो लायो जों बेखौ खावलायगोन। दा ओंखायनो बेनि प्रसेस दा जोंनि गामि सामलाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि गामि सामलाय आफादनिनो जोंहा मोनफ्रोमबो गामि दफानि गोथार बाथौ थानसालिनि दौरि दौसि बावगिरि बिथांमोनखौबो लानानै लोगोसेयैनो मोनफ्रोमबो गामि दफानि माइनाव आफादनि जोंहा आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो लानानै जों बे बोसोरसेलिया जथुम्माखौ एवारनेस माने सांग्रांथि मेल बेखौ जों खुब खम समनि गेजेराव जोङो खुंनो थांगासिनो दङ। थामहिनबा जोंहा 3 जानुवारि शनिबार खालार बै सानखालि जोङो जोंनि गोनांथार आयदा जोंनि फैबाय थानाय जोंनि गौथुमनि सिङाव जा युथ स्पिरिट लाइमोन आरो सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ लानानै धोरोमारि बिथिङाव सांग्रांथि लाबोनायजों लोगोसे सोलोंथाइ बिथिङाव गोनांथार आयदा लानानै जोङो बे लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ लानानै जोङो गिबि हाबाफारि होननांगोन बेखौ सेमिनार सावरायमेल जोङो बेवहाय खुंनो थाखाय जोङो थामथिम खालामनाय जादों। दा बेनि उनावनो जोङो बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो मोनाबिलि समाव मोनारोम समाव जों गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा डेलिगेट सेसन बे डेलिगेट सेसनखौबो जों बेवहाय जिरायनाय जागोन। दा बे जाबाय जोंनि गिबि साननि गिबि हाबाफारि। दा बेनि अखानायै जोंहा 4 खालार जानुवारिनि 4 खालार रबिबार सानाव फुंबिलियाव धोरोमारि फिरफिला बिल होनाय बे गिबि हाबाफारि जागोन। बे जोबनाय लोगो लोगो जोङो रुंसारिफोरनिसिम बिबार बावनाय गोथैसि बावनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनाय जागोन। बेनि उनावनो जोङो गौमा आर'ज बेवहायबो जोङो गासै 58टा सुपानि रायजो राजाफोरखौ लानानै बाथौसा बिथांमोनखौ लानानै जोङो गौमा आर'जखौ बे नैबे गेवलां फोथारावनो जोङो खालामनाय जागोन। बे जाबाय जोंनि थामथि हाबाफारि जागोन। बेनि उनाव जोङो अपेन सेसन गेवलां मेलखौ दैदेनलांनो थाखाय आखायाव लानाय जागोन। बे गेवलां मेलाव सोरबा दुलाराय बाथौ गौथुम दा बेखौ जोङो बानजाय आफादजों लोगोसेनो जोङो बियाब गौथुमजों सावरायगासिनो दङ। माखासे हाबाफारिफ्रा जों प्रसेस खालामगासिनो दङ। दा बेवहाय बे हाबाफारियाव जोङो माखासे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि लोगोसेनो जोंनि जिल्ला आफादनि लाइमोन माइनाव बिदिनो गुबै आफादनि आलासिफोरखौ लिंहरनानै जों सिन्था सरसा खालामदों। आरो लोगोसेनो बेवहाय जिहेथु गरेश्वर समष्टि हिसाबै नङा होनबा जोंहा नायोब्ला जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव बड'लेण्ड BTCनि माखासे जों आलासिफोरखौबो जों लिंहरनायनि माने सिन्था सरसा खालामदों। आरो लोगोसेयैनो जोङो